Hello लोगोफोर वेलकाम टू माय यूट्यूब चैनल नै लोगोफोर हैप्पी शिवरात्रि फुजा दिनै लोगोफोर नै जोंहा इनिफ्राय बाथौ खुलुमनो नागिरदों न'आवहाय देउरि गुरुफोरबो दङ इनिफ्राय न'नि गासैबो दंजोबो इनिफ्राय खुलुमसिगोन दिनै न'आवनो शिवरात्रि फुजाखौ दिनैहाय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो नोंथांमोनहाबो बिदिब्ला मोननैखैथ' फख्रि दंखायो सब जाजोबखाबायना खालिल'सो होआखै नै थालिर आरो हानाया खुसेर हानाय हानायखौ होबाय आं नै होदो फैदोंमोन खुलुमनोसै सेन्देला खुदा आं दोननाय जायगायाव हाबलांदों Oke, om mana sih dah mami? Siapa ada? Om harus tenang lagi nih. Nah, harus tenang lagi nih. Dia terus langsung kita sudah kita kelarau. Mesra tenang nih sih dia sudah tenang nih sih. Sampai apa ini sudah tidak hanya bukan hanya ini sih. Dia sampai sudah kita sudah. Nanti terlihat dengar. Mesti kita langsung kemana? Setelah खुलुमखांबाय लोगोफोर दानिया शिवरात्रि फुजानि बाथौ खुलुमखांबाय आरो इनिफ्राय दाना आङो देउरि गुरुफोरनो साहा फुदुंना होनोसै नै जोंहा मामिया इनिफ्राय ओंखाम उखैनाया थानो हालानो ओंखाम जाबाय मा नांगौ सना ओंख्रि नांगौ नै दाना आङो साहा फुदुंबाय नै मोननै फुदुंदों ससावबो फुदुंदों इनिफ्राय थौआवबो फुदुंदों नै इनिफ्राय माने बेयावहाय सिनि होदों आं ससनियाव इनिफ्राय नै बेयावहाय सिनि होआखै सापातल' होदों माने सापातल' लोंग्राबो आरो सिनि लोंग्राबो दङ नालाय बिनिखायनो आङो मोननै फुदुंबाय आरो देउरि गुरुफोरनो फुदुंबाय फांबेसे नों हिसाब खालामना लाबो माबाखौ फांबेसे दं नोंसोर बालिगाव बिफांखौ दाना लोगोफोर आलासिफ्रा थांखांजोब्बाय आरोना बाथौ खुलुमग्रा आलासिफोरा इनिफ्राय दाना नै आंबो बुट जागासिनो दङ नै बेयावहाय लानानै ओमफ्राय नै बैथिंजाय आब'आ जागासिनो दं बुट जादों नै दाना आङो फ्रिसबिन मैगं सायलायबाय आरोना नै सायखांजोब्बाय हाखांजोबनानैबो लाबाय नै बेनिफ्राय सुनोसै संनोसैलाय खेरखाया जि बोरैबा गोसोम जादोंना मेमब्रांब्रांनो आंना बेनिफ्राय माने मैयायो माने माबादोंमोन मा होनो थालिर मैखुन सायनाया गोसोम जाजोबदों फ्रिसबिन भाजिखौ एवबाय आङो लोगोफोरनै फ्रिसबिन गोथाव जानोसैलाय दाना नै मोनबाय आराम खामफ्रामनो बेनिफ्राय नै बेयावहाय फान्थाव एवनाय दङ फान्थाव भाजाखौथ' आं फान्थावखौथ' आङो जानो हाखाया हाथाइनि थाखाय नै बे फ्रिसबिनखौ जागोन आङो मोनथारसिगोन एसे दसे थाबानो मोनसिगोन मोनबाथाय जानोसै आं ओंखाम दाना ओंखाम जानोसै लोगोफोर दानिया नै खुरनानै लाबाय आङो इनिफ्राय नै फ्रिसबिन भाजिया इनिफ्राय नै बुद माइखौ एवदों आङो प्रसादखौ दहाय बाथौ खुलुमनायनि प्रसादखौ इनिफ्राय नै माबा दिनै हरनि थालिर मैखुनजों आलुजों भाजा इनिफ्राय रानिया जाहैबाय गावहा इनिफ्राय नै माबा मा होनो गंगार दुन्दिया बाथोन बरिया गोथाव निरामिस जानोसै गोथाव ए भगबान पाउडार फुनलिन नांजोब्बाय मानसिया ओमफ्राय नै पाउडार दांनानै आंनि ओंखामखौ दांनाङा ना मामि दलद था दलद आइदै दे गावहा ओंखाम जाखांना ओंखामखौ दांहरगासिनो
भाजि गोजा दिनै ना गोरान ओमफ्राय दै एसे होनोसै आङो संख्रि लगायना जानोसै नोंनियाव फोननांगौ एबो नोंनियाव फोननांगौ दे एबो आलदा नोंनि आखायाव फोननाय बेयो मोखाङाव फोननाय फ्रि गंगार दुन्दिया बाथोना जा गोथाव जादों आंबो जागौमोन नोंथां मानसि जायाखै जाख' जाला जाबाय आं मानो बानांगौ जानांगौ उदै बुंजोबबायबा आङो मा जाना उदै बुंनांगौ बुजा उदै बुङो फुङाव जादोब्रा ओंखाम दालाय आगैयाबो जाबाय दादि जाना लाखानोसैलै आंबो दा बेलासियाव फैगोन दालाय आगैयानोबा जाबाय दादिदो आंहा ओंखामखौ बिराद लासै जानाय जाखादोंना दामानि लोगोफोर जाय नोंथांमोनहा आंनि भिडिअ नायदों नुखागोन मिन्थिखागोन माने आङो हाथाइनि थाखायनो एसे लासै जागासिनो दङ आंहा हाथाइ अपारेसना आरो थांबावनांगौ दङ खननै बेनिफ्राय खनसेल' थांदों डाक्टारनाव खननै थांबावनांगौ दङ बिनिखायनो आं माने ओरैजाय लासै आस्ते जायो गोरा बुस्थुफोरखौ आं बारा जायाखै बिनिखायनो आङो बेदरबो जायाखै दिनैहाय बेनिफ्राय बुटखौबो आङो रुनानैसो जादों एसे गुरै खालामनानै ओमफ्राय लासै नुसिगोन आरोना लोगोफोर आंनि ओंखाम जानायखौ एसे आस्ते जादों नालाय आङो जि दावराव आब'जों रानि दङ बिथिंजाय बुट जागासिनो दङ ओमफ्राय जि ओरैबायदि दावराव रायलायदो रानिया मामि मामिया पाउडारखौ लखबजोबनानै गेलेजोबनानै लाबाय दे मामि दे नोङो पाउडार फुनलाना लाजोबबाय रानिया दिनैथ' नङा आयौ न'आव दिनै नों दा लांनोबा फ्रिसबिन भाजाया जि गोदै गोथाव जादों एकदमबारे गोदै दै सब जादों आरो माने थावजों एवनायखाय गावसोरनि न'खौबो थैखां हेरिखां गावगायबो फिसाजों थांबाय आंबो दरजाखौ मारिलांबाय बै गुन्दैनि माबाखौ सुहोनो होननानै दाख्लैनो मा गुन्दैनि माबा गुन्दै लांदोंमोन फंबाया सुवाखै अमाया मानै सुवा न'आव अमायानो गैयाबा थालिर मैखुना बिराद गोथाव जादों आदि मासे लानांगौ अमाखौ नों अमा आदि लानो मासे हर ओंखाम खालाय माबा जाबाय थायो बायना हरनांगोन र' मासे बोसोरनै बोसोरथाम जाबाय अमा लायो ओंखामा ओरैनो बिहामजोआ आं बायना हरगोन दे मालायनिखौ लानाङा फालुआ माबायो ओमफ्राय ओंखामखौ जानो हायालाय हांसोआ जानो हायाना आं बायना हरगोन मासे बायना दाबावैनो जागोन आं दाउ मासे अमा मासे आब'आ अमा आदि बिदों आंनाव अमा आदि बायना हरनोसै आं आब'नो मासे जोंनि न' खाथियाव ओंखामखौ ओरैनो गारजाजोबो बाबा गिदिराबो होनबाय दङ दै आइ आं मासे बिनोसै गारि लानोबो गिदिबाबो न' खाथिना होनदोंमोन दाखालि नांलाय खमलाय माबा जानायनिफ्राय बारा माबा होआखै आं ओंखामानो माबाबाय थायो मैगं खालाय ओंखाम खालाय आद्रि जायोना अमा लानायाव आरो बै थाल'आव थानायखौ अमा लायाबा खुरना दोनाना बिहामजोआ बेखौ हांसोनो लखबजोबनो हायो गामलाय बुरजा जायो हांसोआ बेसे जागोन बे नोंसोरनि दाउआबो जायो बे मालायनि दाउआबो फैयो हांसोआबो बे नायाबोथ' जागासिनो बे गनायखायसो फैयाखै दा हांसोआ जागासिनो हांसोआ ज' दा गनायखायसो फैयाखै फुख्रियाव जोंहाबो दिनै दाखालिनिफ्रायनो गगासिनो फैबाङानो इसोरनो बाथोना मासे गोथाव जादों थांसैबो दा फैगोन आयं नोंबो थांनो नों गाबगोन रानिया ओंखाम जाखांनायखाय देहायाव नांथाराखै एकदमबारे नङाबाथ' जानो फैबाय थासिगौ आंजों खाथियाव थानानै गेलेगासिनो रायखांनायखाय नालाय पाउडार गोजा जाबायलै नों मामा मानसियानो नालाय मेमब्रां मामिया ओं होनायंखौ होनदां दानो फैगोन
ada yang deh. Ada musuh apa itu mas? Maka. Oh jangan. Tak. Kau mana? Punya nang bawa lagi langkai nak niat. Ni kan jauh baik taban langkai tu ni, pun punya. Sudah. Pulih sah. Eh. Ni kan jauh baik langkai tu ni. Ah, buat macam tu kan? Salah ke tak? Oh. Nanti ni kata ya, iya hagra ma bani apa dong? Hagra hukra. Papa. Papa. Tapi ini nya gua mani ini lih ni nanti. Papa. Kasih ke dak kali aja dia tanda sama ni. Lang nanti ni bang. Nanti itu di makai belang kai dong nak kali ni. Kali ni lain lain ni lang. Betul dah. Kasih. Ada nanti. Ini dah halnya keluar pun boleh dia. Ah, kikun di bi. Kikun di bi. Lama orang dia udah seneng apa? Ah. Itai berapa ni? Itai berapa ni? Oh, mari dah, hang dah macam dai. Tak kira kasar. Dai. Itai. Ma जानाय दे? Sa. मानि फिथा जानाय बिसोरो? Ini kita bawa mabain tak maba tu naik di sini. ओं Sayang, biang. मा मुखिनांगौ जाखो? Biang. Iya, pemenang. फिथाखौ मुगैबाय सोरबा? सावथालफोरनि फिथाखाय आरो जेनेबा Ayo. Ada yang kebisir dah kayak malah mabak. सावथालबा बैसागु जादों नामा होमबा आब'? Kayak kita ni. Ajar bu. Guru babu ji babu bu. Dah kayak. Tahu ni. गोथाव Iya kebetulan. Oh, tang siapa yang? Hei goya. आं गय जानो हाया लानो थांदो हानसि दोनोबा दोनसाबना Kasih dengki. Oh, anu betang je. थांनो लांफा Anu betang na harus tang je. Selain. ना सावथाल थांनो थांनो दिन आरो फिथा जानो होनबाय नालाय नोङो दा लाबोगोन दे आयं Dah lah benda. Bye bye. बाय बाय आयंखौ थांनानै दोनदो दा आयंआ लाबोना होफैगोन दे साना जों दावराव दावराव रायलायगासिनो गासिबो आब'आबो दावरावथार रायलायनाया बाहेरायाव ओंखाम जादों आङो बाय बाय बिमायंजों थांफानो नागिरना रानिया बाय बाय होनगासिनो Sar, bathona dंबावो नामा? जायाखै थौसेयाव? दंबावो खोमा आं लायनि बाथोनखौ गोथावथार मोनदां बाथोन लाना फैबावबाय आङो दाना बाथोनखौ जाबावनोसै एसे दंबावो नै बाथोना बाथोनखौ बिराद गोथावथार मोनो आङो बाथोन होनबाथाय खहाबखाबाय ओंखाम आहा
गोसा आलु दं बाथोना बिराद मोजां जाबाय दिनै ओंखामखौ सेबनो लासै लासैबाबो ओंखामाबो जि सेब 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 उखैखाबायमोन आराम जाबाय बाथौ खुलुमनाय नालाय एसे देरि जाखायो ओंखामाथ' जानाया देरि जाखायो दासो मोनजाबाय आरो ओमफ्राय masih ketawa Dengan ke luk ang lap không sợ đâu miệng bẹ lượt cứ lượt trưa miệng bẹ nữa xả ra hả माने बाबुनि रिजाल्ट नायहैदोंमोन बाबुजों रिजाल्ट नायहैखांबाय गामियावसो जों दंफैयो नालाय ओमफ्राय बालिगावआव रिजाल्ट नायहैनानै फैबाय ओमफ्राय थांलाय फैलाय जाबायना बाथौ खुलुमखांनानै रिजाल्ट नायहैबाय आरो फैखांनानैसो ओंखाम जाफैबाय ओंखाम जाखांनानै लोथो मेंखाबायनो होनगासिनो मेलेखौबो होनो आङो सारखौ रानि बिफाखौ मेलेखौबो होनो आङो सारबो होनो जाबाय लोगोफोर आङो बरिया स्लिम कटम हुथुम हुथाम जाखाबाय जा गोथाव इनि बे दैयाबो गैलायलायला नै इनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोनलाय इनिफ्राय आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानै नायदोंबा अननानै प्लिज साबस्क्राइब खालामनानै होदो भिडिअखौ लाइक खालामदो शेयार खालामना होदो बयबो अननानै नोंथांमोनहा बाय बाय